खुलुमबाय आं गेवलां हाजोआरि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 22 अक्ट'बर 2023 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल नर्थ डे एबा हायुङारि नर्थ सान महरै फालिनाय जायो। बे सानखौ रायजो राजाखौ सावस्रिनां रेजें खाजा सायख'नो थाखाय लिबारेशन फुड्स कम्पानीजों बानायनाय जादों। दिनैनि सानावनो इन्टारनेशनेल स्टटारिं एवारनेस डे एबा हादर गेजेरारि स्टटार सांग्रांथि सान महरैबो फालिनाय जायो। बे सानखौ बिबुंथि बेरामनि सोमोन्दै सांग्रांथि गोसारहोनो थाखाय फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो नेशनेल मेक ए डग्स डे, अम्बात डे आरो स्मार्ट स्कुल डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।